Hello guys, खुलुमबाय आरोबाव पिटांकि ब्लग चेनेलावहाय रायजो राजा नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' लोगोफोर जोङो ससियेल मिडियानि गेजेरावहाय नायोब्ला जोङो मिथिनो मोननो थांनाय माखासे समफोरनिफ्रायनो लानानै 28 जानुवारिनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै जोङो माखासे हा दखल खालामनानै लानायफोरखौहाय इभिक्सन खालामनायखौ जों नुनो मोनदों होखारनायखौ नुनो मोनदों स' जोङो सारिफाले सालिजारि खालामनानै नायोब्ला फारसेथिं मोजां नाथाय फारसेथिं गाज्रि नंगौ जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय हाग्राखौबो नांगौ जोङो हाग्राखौ गासैखौबो सिफायजोबोब्ला फिउचारावहाय जोंनि बर' हारिनि आबहावानि थाखाय जोंहा प्रब्लेम बिनि थाखायनो दिनैहाय सरकारा गासैखौबो नोजोर होनानैसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों होननानैहाय आं सानदों आरो बेनि गेजेरावनो जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे बिटिआर गभर्नमेन्ट आरो सिगांनि बारग' सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोना गावजों गाव इनकाउन्टार होलायनायखौहाय जोङो नुनो मोनो नाथाय इनकाउन्टार होलायनांगौआ बबे खेथ्रआव जायो सिगांनि अपोजिशन पार्टिफ्रानो बिथांमोनानो बाथ्राखौहाय बेखेवजेनो बे बेखेवजेननायनिफ्राय लानानैनो नैबे बिटिआर गभर्नमेन्टआबो माइन्डआवहाय नांनायखौहाय जों नुनो मोनो दिनैहाय नोंथांमोना नायलांदो थांनाय फार्स्ट हा इभिक्सनावहाय फार्स्ट होखारजेननायावहाय अनजालि दैमारि बुंनाय रावखौ लानानै दिनैहाय हाग्रा बिफाननि चिफ रनजित बसुमतारी सारा मा फोरमायदों खोनासंनानै लादो बर'लेण्ड हालामनिनो बिपिएफ दोलोनि नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया बिथाङा गावखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा बिथाङा बिपिएफनि सासे नेहाथारि हिसाबै बिथाङा दाखालि मानसिफोरखौ इनकारेज होनानै हाग्रा धंस खालामनायनि बाथ्राखौ बुंनाय बायदिखौ आं मोनदांनो हादों मानोना हाग्राया बबे समनि गोदान मा होननानै जोंखौ 2006 सननि फरेस्ट डलार एक्टनि बाथ्राखौ नायनो थाखाय बिथाङा होनदों आं बिथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिया खेबसे स्टाडि खालामबावनानै बाथ्राखौ बुंनो थाखायसो आं खावलायदों मानो होनोब्ला थांनाय बोसोरावसो उदालगुरि जिल्लायावहाय जोङो फरेस्ट डवेलार एक्टनि क्लजखौ सोनारनानै फ्राय 800निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो फरेस्ट डवेलार एक्टनि बिथोन बायदि एबा क्लज बायदियै जोङो लेन्ड सार्टिफिकेट टाइटेल होनाय जादोंमोन बे उदालगुरिनिफ्रायनो माखासे मानसिफ्रा बिपिएफ सापर्टारफ्रा दिनै चिराङाव हाग्रा दानफैदों बिनि फोरमान आंनि आखायाव दङ आंथ' सानदों बिपिएफनि मानसिफ्रानो थुलुंगानानै दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाग्रा दाननो थाखाय फैदों होननानै जोङो हमदांनो हायो मानोना बिथांमोना बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इनक्लुडिं सेक्रेटारि अनजलि दैमारि इभेक्सननि उनावनो हाग्रायाव थांनानै मानसिखौ मोनसे इनकारेज हैनाया बे मोनसे फोरमान जोङो खोनाबाय हाग्रा बिफाननि चिफ रनजित बसुमतारी सारा दिनै अनजालि दैमारिनि रावखौहाय माखासे बेसेन गैया होननानैहाय जों खोनानो मोनदों नाथाय बेफोरबायदि गावजों गाव काउन्टार होलायनायाबो मोजां नङा नाथाय फारसेथिं नायोब्ला अनजालि दैमारि बुंनाय रावफ्रा सैथोमोन नाथाय सैथोब्लाबो बेयावहाय माखासे अनजालि दैमारिया राजनितिकनि सोमोन्दै लानानै बाथ्राखौहाय बेखेवदों मानो होनोब्ला बै समावहाय जेब्लानाखि 2006 मायथाइ बै 2006 मायथाइयावहाय बे समावहायनो नैबे दानि होखारजानाय जायफ्रा होखारजादों जायफ्रा दखल खालामनानै थादोंमोन बैसोरखौहाय थानो मोना होननानैहाय बुंनाय दंखायोमोन अब्ला बिसोरो मानो थाहैखो अब्लालाय 2006 मायथाइयावहाय इउपिपिएल सरकारथ' गैयामोन बै समावहाय बिपिएफ गभर्नमेन्टआसो सरकारमोन बिपिएफआ मानो दायथ' लायाखै ना बिपिएफ गभर्नमेन्टआ बिना अर्डारै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अर्डार गैयालासिनो ओरैनो बर' हारिनि रायजो राजाखौ खस्थ' मोनथों होननानै बै हाग्रा जायगायावहाय सोस'नानै दोनामोन नामा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेखौ बादा होदों बेखौहाय बिपिएफआ मिथियामोन नामा नंगौ वुमेन जास्टिस फरामनि होननानै जोङो
बिथां अनजालि दैमारिखौहाय गनायनो हाया। मानो होनोब्ला दानि सरकारा इउपिपिएल सरकार आरो बै अनजालि दैमारिया बिपिएफनि सासे नेता, बिपिएफ सापर्टार। आरो अनजालि दैमारिनि रावा बेयाव मोनसेला बैयावहाय मोनसे बेफोरबायदि भाषण होयो बियो। दिनै गाबोन अनजालि दैमारिनि मेसेजखौहाय एक्सेप्टेबल होननानैहाय गनायजाथावा नङा। बुंनो थाङोब्ला बर'नि रावावहाय अनला खारियाव आगान गैया होननानैबो जों बुंनो हायो। आरो नोंथांमोना नायबावदो नैबे सासे बोराया बर' फिसाखौ होखारदों इसोरनिसो बे जायगायावनो जों फाथन खालामो इसोरनाव आरो नों पाब्लिकखौ जों बियो सरकारखौबो जोंनो बियो होमब्ला बे जोंनि गिर्जाखौ मारै सिफायनो मोननांगौ फेरेंगा साननाय जायाखै फेरेंगा प्रमाद महलानो जोंखौ थगाय जोंनिफ्राय आरो नों दिनै जोंखौ बर' फिसाखौ होखारदों प्राइभेटखौ होखारदों नों गुबुन जाथिया फैदों न' लुनो थादों बे गुबुन सरकार आरो रनजित बसुमतारी इउपिपिएल सरकारखौहाय रायदों। नोंसोरो रायमारलाय नोंसिनि बुंनाय रावा बहा रज'नो? दिनै सरकारा जेखौ मावदों बेखौ थिगखौनो मावदों। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा जेब्लानाखि गावनि असे हाया रेजिस्टार जायो अब्लासो हाखौ फानना लायो। गोबां सुबुङानो बिदिनो फुराना हाखौ फाननानै गोदान हाग्रा नागिरबायो, गोदान हाग्रा सिफायनानैहाय थाहैनो बिसोरो थाङो। बेवहाय नारा नाथा जुजिलायनानैहाय लास्ट मोमेन्टआवहाय मा खालामो? सरकारखौहाय दुसियो। मा गोनांथिमोन नोंहा बे हाखौ फाननानैहाय गुबुन हायावहाय खारलांनो? थाखानाय हाखौहाय नोङो फाननानैहाय बै गुबुन हारिफोरनो फाननानैहाय गुबुन हायावहाय नोङो गोदान हादान सिफायहैनो मा गोनांथि? बर' हारिनोहाय हाजार हाजार हा दंब्लाबो बर' हारिनो थोआ। गुबुन हारिफ्रा जि जायगायावनो मोनो बेयावनो थांनानै थायो, बेयावनो न'खर संसार खुंनानै गावनि जिउखौ खुङो। नाथाय बर' हारिनोहाय माब्लाबाबो बेफोरबायदिया थोआ। बर'नि हारिया, जोंनि हारिया बुंनो थाङोब्ला जोंनि हारिया बाराद्राय अहंखार, गनायलायनाय गैया। बिनिखायनो दिनैसिमबो जोंनि बर' हारिया रायजोबो मोनाखै, सेपारेट स्टेटखौ दाबिब्लाबो जों मोननो थाङाखै। रायजो राजा नोंथांमोन, आं एसेबां बुंनो होननानै साना, नाथाय रनजित बसुमतारी सारआ बुंदों जेसेबांनाखि हाबगोन एमब्राब्रायै एसेबां होनाय जागोन। सरकारखौ रायनो गोनांथि गैया। इउपिपिएल सरकारा बेयावहाय आखाइ गैया। सिगांनो बेखौहाय मावनांगौमोन बिपिएफ सरकारा। बेखौहाय सिगांनो बिपिएफ गभर्नमेन्टआ गासैखौबो थिग थाक खालामजोबखानांगौमोन। नाथाय दिनैनि समावहाय इउपिपिएल सरकारा बेखौहाय सरकार गोदान जानाय लोगो लोगोनो सालिजारि खालामना नोजोर होनानै बेखौ मावदों। मोननाय मानि सिफायनानै माबोरै जानो? मोनथाय दङ होननानै नांगौखिनिखौ होसेयावबो आरो बिनिफ्राय बारगा क्रस खालामोब्ला माबोरै सोलियो? जिब जुनारनोबोथ' नांगौ हाग्रा, मानसि माहारिनोबोथ' नांगौ हाग्रा आबहावानि थाखाय। बेखौ लानानैसो सरकारा दिनैहाय बेफोरबायदि खामानिखौ मावदों। जोङो गावजों गाव दुसिलायनानै लाब गैया। आङो बिपिएफ सापर्टारबो नङा, इउपिपिएल सापर्टारबो नङा। आं सासे सामायन' पाब्लिक इउटुबारसो। आंनि गोसोनि मोन्दांथिखौहाय आं नोंसोरनो मेसेज होनानै होनाय जादों। आंनि मेसेजआ बेसेखिनियानोमोन। भिडिअखौ जुदि होनायनि थाखाय गेरेन्टि होननानै सानदोंब्ला गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। जै बर' हारिनि।